อุ้ยนี่เลยอ่ะน่าอุ้มนุ่มหรือจะไปเนี้ยหรอHi लोगोफोर वेलकाम टू बेक माय यूट्यूब चैनल गोजोन फुंबिलिनि बिनो ब्लग्स यूट्यूब चैनलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय आङो दायो ओरैबायदि मोनसे समायना बाथौ थानसालियावहाय थांनो नामायदों नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो आं नोंथांमोननो जेसे हायो एसे बै बाथौ थानसालिखौहाय दिन्थिनो नाजागोन दायो आङो थांहोलांनोसै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो फैयै नै आं दायो सिनाखना हाई स्कुलखौहाय सफैनो हाबाय ओमफ्राय आङो दायो लामाखौ बेफोरबायदि दिन्थिलांबाय थाला आरो ना लोगोफोर डाइरेक्ट सहैब्लासो दिन्थिखासिगोन नोंथांमोना नायलांदो दायो आङो ससे मोनफैबाय बिनिफ्राय लोगोखौ नेबाय थादों लोगो सासे फैबावगोन आरो बिदिनो आंजों ज' थांगोन आरो ना दायो आङो लामा ससेयावहाय लोगोखौहाय नेगासिनो लोगोआ मोनफैथ'वाखै ओमफ्राय लोगोआ मोनफैब्लानो जोङो दायो थांहोलांनोसै नै जोंनिया दासो लोगोआ मोनफैबाय बिराद गोबाव खालामबाय बेला जालायलांबाय नै बिखौ ओइ मासे इमान गोबाव साइकेल पामा नैयामोनलै बापारे साइकेल पाम गैयामोन मारोथो होना लाफैखो खुगादो होना माखो होदो पामदोंनो होना फैबाय आरो बापारे होमबा थांलांसै जोंनिया फाइनालि जों दायो हिरिम्बा बाथौ थानसालियावहाय सफैनो हाबाय दायो जोङो सिङावहाय हाबलांनोसै नोंथांमोना नायलांबाय थादो दायो ओमफ्राय नैया नैबे हिरिम्बा बाथौ थानसालिनि मेन गेट आरोना जायगाया जादों हिरिम्बापुर सारियालि बेनिफ्राय उदालगुरि बिटिआरि आसाम गायसननाय जादों बेखौ 1972आव जों दायो सिङावहाय हाबलांनोसै नोंथांमोना नायलांबाय थादो नै जों दायो सेकेन्ड गेटआवहाय मोनफैबाय जों दायो सिङावहाय हाबहैनोसै नोंथांमोननो जों दायो जेसे हायो एसे दिन्थिलांगोन नोंथांमोना नायलांबाय था नै जों दायो भितरावहाय हाबबोबाय आरोना लोगोफोर नोंथांमोनखौ जों दायो दिन्थिलांबाय थागोन भिडिअखौ जोबजासिम नायलांदो नोंथांमोन आं दायो हिरिम्बा बाथौ थानसालिनि जितु आर'जसालि बैखौ नोंथांमोन आङो दायो दिन्थिनो नामायदों नोंथांमोना नायलांबाय था नै बेनो आर'जसालिया हिरिम्बा बाथौ थानसालिनि बिराद क्लिन आरोना जायगाया दायो आङो थानसालिनि सोरगिदिं मा दं नोंथांमोननो आङो दायो गासैखौबो दिन्थिलांनो नाजागोन नोंथांमोना दायो नायलांबाय थादो बैखौ नुदोंना मा बुस्थु बियो नोंथांमोना आङो दायो खाथियाव दिन्थिनि र' नोंथांमोना नायलाय मा बुस्थु बियो नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरदो नै बैयो मा बुस्थु नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरलाय लोगोफोर बैयो मा बुस्थु थानसालिनि साहाथिंजाय नै बे हाखरा दं आरो ना हाखराव डेन्जार ना दंखायो नोंथांमोना आं दायो ना दिन्थिनि र' हाखराव डेन्जार ना हगारदो नै जोंना मादै मोना नानो आदार होगासिनो आरो ना मुरि सारदों मादै मोना डेन्जार ना फैदों आरो ना मुरिखौ सारनायनि थाखाय
मारिया हमनो जालायलांबाय नोंनि नाखौ मुरिखौ होनायाव जा फैथारदों नाया ओइ नोंसोर फायदो नै खासेवाय ओइ नाया खासेया ओइ नै नाया कमल काट बे माया ना नाया देन गोजा सनारिले कमल काट पामप्लेट ini जा कमल काट 언제면 봐도 जों दायो एसे बेरायबाय थादों आरोना ओरैबायदि मोजां नाङोना बे हिरिम्बा बाथौ थानसालियाव फैनानै बैयाव फैनायनि मजायानो आलदाखा आरोना नै बिथिंजाय जोंनिया लोगोआ बिराद माखौबा नायगौगासिनो सिख्लाफोरखौसो नायगौदों नामा पाता गैया आरोना उनथिं जानानै बिराद माखौबा नायगौगासिनो wah mau बिलाय देन्जार गोमो औवायानो नालाय औवायानो गोमोखा जेनेबा जोंफोरनि न'फोराव थानाय बायदि नङा आरो आलदाखा औवायानो गोमो देन्जार नाम लिरना गालांदों माबा माबि प्लास प्लुस दोंलायो wah ini ya मायबा B plus E N plus S wah देन्जार दोङो दे खिन्थु औवायावबो दासो खावख्लाबसे गिदिंखांदों आरो दंबावोसो बहुद बिराद गुवार आरोना जायगाया बेरायबाय थानो बेफोरबायदि मोजां नाङो नै बैथिंजाय समफ्रें दङ मोनबाथाय बिराद मोनजाखागोन दे बिराद थायदों हले समफ्रेंआ बेनिफ्राय नोंथांमोनखौ आङो दायो बाथौ थानसालिखौ एसे गोजाननिफ्राय देखायगोन आरोना माबायदि नुयो दायो आङो एसे जिंथिंहाय बेरायगासिनो बाथौ थानसालिनि नोंथांमोनखौ आं दायो मोजाङै पुरा क्लियारलि दिन्थिगोन आरोना बाथौ थानसालिखौहाय नोंथांमोना नायलांबायल' था नै जोंनि आबौ सासेया गोदैसे बावगासिनो ओमफ्राय नै बै सासेया बोर साबस्रिग्रा आरोना ओमफ्राय नै सानै आबै आबौआ जोंना गोदैसे बावनो थाखाय उनथिंजाय लाइन जानानै दङ पुरा रियेल बायदि नांखायो आरोना खाथियाव नायबाथाय मारैमोना बहानिफ्राय फैदों बेनिनो अ जों दायो न'आवहाय थांनो ओंखारबोबाय बाथौ थानसालिनिफ्राय ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन थाबैनो आरो जायफ्रानोखि आंनि चेनेलखौ दाबोलासे साबस्क्राइब खालामाखै अननानै साबस्क्राइब खालाम आरो लाइक कमेन्ट शेयार खालामनो दाबो लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय